आर'नाइखौ लानानै जोंहा रायजो राजाफोरा मोनसे गोबां सोंथि जादों आरोना। बेनिखायनो आर'नाइखौ लानानै जाहाथे जेमस्रिया जा पदुम बिबारनि सावगारि आखिदों बेखौ लानानै दा रायजोफोरा सोंखारिदों। दा बेनि थाखाय लावदुम आरो जेमस्रि नोंसोर सानैबो रायजोफोरनि सिगाङाव गोख्रोङैनो निमाहा बिनांगौ होननानै रायजोफोरा दाबिदों आरोना। भिडिअखौ नायलांदो। ब्रेन्ड निउ इन्दिनि ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना मोजां। आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। नै जा मोजांखा, बिथिंबो जा मोजां। नै डिजाइना मोजां मोनदोंना लोगोफोर? नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे। नै जा साइजखा, आंसो लानो लुगैलायबाय। कारन बे सोरनिबा पार्टीनि दौलत नङा, बे सोरबा पार्टीनि सम्पति नङा। आंनि मथेब्ला बियो जोबोद भुल जादों। आरो जोंनि इयुन जोलैनि थाखाय गोदोनि आर'नाइनि महर डिजाइन बेखौ जोङो रावबो जेबो होदेरालासिनो सुदेरालासिनो सोरबाया मोजां मोनगोन आरो बेजोंसो साबसिन जागोन, बे बाथ्राफोरखौ साननाया थारैनो गोरोन्थि होननानै आं बुंनो सानो। नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ आर'नाइनि थाखाय जोंहा बेसेबांदि मा जानानै दङ। ओमफ्राय नै दिनै जेमस्रि आरो लावदुम बिथांमोना सानैजों हौवा हिन्जाव आर'नाइखौहाय बिसोर गुबुंले खालामनो नागिरदों आरोना। बर'नि जोंनि आर'नाइ जायखौ बुङो सिनायथि। दा बेनि थाखाय बे आर'नाइखौ लानानै जोंनि गोबां मानसिफोरा दा मा बुंलांदों बे बाथ्राखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय नुलांनो हागोन। सोर सोर बिथांमोना सोंखारिदों आर'नाइखौ लानानै आरोना। थिग बेफोरबायदि आर'नाइखौ बिदि खालामनो मोनखाथारा जेराव बिसोरबा मा सानखो मा बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना। बर'नि सिनायथि आरो गौरब समायना रमायना आर'नाइ, बेयावलाय माब्लानिफ्राय पदम फुलबो गोलैयो रायजोफोर? दिनै पार्सनेलि सोरखौबा इमप्रेस खालामनो थाखाय जोंनि बर'नि आर'नाइखौ बेखौ नेग्लेक्ट खालामनाय जायाखैना रायजोफोर। बे जोंनि समायना रमायना आर'नाइयाव सोरनिबा पार्टीनि सिम्बल लगायनाया मोजां जादों नामा रायजोफोर? बेयो गनायथाव नामा? प्लिज नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्था। जोंनि गिदिर गोलाव साननो गोरोंफोरा जुदि बेफोरबायदि बाथ्राखौ बेफोरबायदि इसुफोरखौ नायाब्ला लासै लासैनो जोंनि आर'नाइखौबो मानसिफोरा हरनानै जाला। कारन बे सोरनिबा पार्टीनि दौलत नङा, बे सोरबा पार्टीनि सम्पति नङा। आंनि मथेब्ला बियो जोबोद भुल जादों। जोंनि आर'नाइखौ जितु जोंनि सिनायथि मोनसे बियो, बेखौ बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै। प्लिज रायजोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्था। दिनैसिम आर'नाइ बानायनाया दिनैसिम बेसेबां बोसोर जाबोखो बर' हारिनि गेजेराव आं बेखौ बुंनो हानाय नङा। नाथाय आर'नाइयाव माब्लाबाबो रावबो आर'नाइखौ माब्लाबाबो बायदिसिना बिबार बायदिसिना होदेरनानै समायना साजायाखैमोन। दिनै नों सासे मेलेमजिबि गोरों बर' फिल्मनि एक्ट्रिस, बयजोंबो मिन्थिजानाय, बयजोंबो अनसायजानाय, लामा दथा फुटबल ग्राउन्ड स्टेज प्रग्रामनिफ्राय लानानै दिनै नोंखौल' नुयो। दिनै नों एसेबां सोर बे आर'नाइयाव बिबारखौ सुखो सोरनो होनो थाखाय, सोर गेदेमानो होनो थाखाय, सोर सानखांखो, सोर सुना हरखो, आं बेखौ जेबो बुंला। नाथाय नों बे आर'नाइखौ लानानै मानसिफोरनो देखायदों, नंना नङा? बेनिफ्राय सोंदों पाब्लिकनियाव। आंनि टारापनिफ्राय जोबोर मोजां नुदों। नोंदि एसेबां मोजां जोंनि बर' हारिनि आर'नाइखौ सोर डिजाइन खालामदों, सोर होखो, दा नों बेखौ पाब्लिकनि सिगाङाव देखायनानै होदों। आं जोबोर मोजां मोनदों। जेरै आर'नाइयाव दा सोरबा सानखांनानै बिबार बानायदों, सोरबा गेदेमानो होनो जुग जुग बे आर'नाइयाव बे बिबारा थाथोंसै, नंना नङा? मोनसे जोंनि बर' हारिनि सिनायथियाव जाय बिथाङा, जाय दैदेनगिरिया बेनि सिम्बलमोन, बेखौ होनानै होदों। दा नोंथांमोननियाव आंनि सोंथि, दिनै गाबोनो सोरबाया नांगोल, ट्रेक्टर, आखाइ गासैबो मानसिया बे आर'नाइयाव गावबा गावनि सिम्बलखौ होयै होयै गासैबो लाग्रा जागोन, बेरायग्रा जागोन। दा नोंथांमोना मा बुंगोन?
गावबा गावनि सिम्बलखौ आर'नायाव गावबा गाव होगोन गोसो बायदि गोसो बायदि आं बक्सिं गेलेना मोजां मोनो आंबो बक्सिं माबाखौ होनो हागोन ग्लब्सखौ आं फुटबल गेलेना मोजां मोनो आर'नायाव आं फुटबल होगोन गोदोनायाव हागोन नंगौना नङा दिनै फार्स्ट टाइम बर' हारिनि आर'नायाव मालाबाबो सोरबा मायबा मोनसे डिजाइन खालामनानै होनाय नुनो मोनाखैमोन आङो होदोंबो खोमा नाथाय नुनो मोनाखैमोन नाथाय दिनै जों नुनो मोनबाय सासे बर' हारिनि नोंथांमोनजों अनसायजाग्रा मोजां बे आर'नाइखौ लानानै बयनिबो सिगाङाव देखायदों आरो सोंदों नोंसोर माबायदि नुदों दा नोंथांमोना बिनि भिडिअ थांनानै कमेन्ट खालामनो हागोन बुंनो हागोन आरो आंनि भिडिअनि गेजेरजोंबो रोखा रोखा लिरनो हागोन दा जोबनायाव आंनि मोनसे सोंथि गोदोनि आर'नाइ बे गोदोनि आर'नाइनि महरखौ फैनो गोनां समाव जोंफोरो आरो जोंनि इयुन जोलैनि थाखाय गोदोनि आर'नाइनि महर डिजाइन बेखौ जोङो रावबो जेबो होदेरालासिनो सुदेरालासिनो जोङो बेखौ गोदोनि महरै बायदि जोङो लाखिलांनो हागोन ना हाया आंनि सोंनाया माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला प्लिज अन्नानै आंखौ निमाहा हो आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव सोरबा गिदिर मानसिया सोरनो बिबार होदों मा होदों जोंलाय मा बुंनांगौ नंना नङा मा बुंनांगौ जेबो बुंनांगौ गैया गाज्रि मोननांगौबो गैया दङ गैया गावबा गाव गोसो सोर गेदेमानो मा खालामनानै होयो होथों नंना नङा दा आंनि सोंनायनि फिननायखौ प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो